दिपेन बर' बादि सासे सेल्फिश लिडारखौ जेरैबाबो फेजेन होनांगौ नङाब्ला हारिया बिराद खहा जागोन। इउजि ब्रह्म नोंथाङा गोदोबो बिटिसि जानायाव बिज्लाबसेबो नोंथाङा हेल्प होआखै। नाथाय दिलीप सैखिया देरहाखांनायनि उनाव दिनै बिटिआर सुक्तिखौ आखरे आखरे पालन खालामनायनि मावफुंनायनि मा हेल्प होखो दिपेन बर' नोंथाङा दिनै खिन्था। दिपेन बर'आ जे एबसु प्रेसिडेन्ट जाबोनायनिफ्राय हारिनो मोनसेबो मोनसे गिदिर खामानि मावनानै दिन्थिलांनो हायाखै। उरखाव गोराया जे सासे केबिनेट मन्त्रि जानानै रायजोनो जेबो होफैनो हायाखै। इउटिउबार बिथांखौ आङो बरायबाय, लोगोसे जोंनि दुलाराय बिटिसिनि बर' रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे बिटिसिआव थानाय गुबुन गुबुन हारिनि रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ आङो बावहरग्रोनाय जाबाय। दिनै फुंबिलानि समाव आङो दानि बर्तमान सोलिबाय थानाय जे एमएलए इलेक्शननि बार, बे इलेक्शननि सोमोन्दै माखासे बाथ्रा जोङो अल बड' सिनियर सिटिजेन फरामनिफ्राय बुंनांगौ दं होननानै आङो दिनै बे प्रेस मिटखौ लेंनाय जादों। दा नोंथांमोनहा बयबो मिथिखाबाय जे गुबुन गुबुन राजनितिक पार्टिया दा गावबा गाव दोलोनि थाखाय एमएलए इलेक्शनाव गावबा गावनि केन्डिडेटखौ देरहाहोनो थाखाय गोबां रोखोमनि फोसावदिं मेल लेंगासिनो दङ। गोबां पार्टिया गोबां स्टार केम्पेनारखौ लानानै केम्पेन खालामगासिनो दङ। दा अब्लाबो जों रायजो राजाया आरो जों बिसेसकै अल बड' सिनियर सिटिजेन फराम बा बर'नि जायफोर रिटायार्ड पार्सनफोर बा एबाभ 60 इयार्स एज, जायफोर माने बुंनो थांब्ला गोबां एक्सपिरियेन्सनि बिगोमा, बे सेनियर सिटिजेनफोरनि जानानै आङो बेखौनो फोरमायनो सानदों जे जोंहा थांनाय 27 मार्चआव बिजनि थेंफाख्रि भबनाव एक्जिकिउटिभ बडि मोनसे मेल जानानै थाङो आरो बेवहाय जोङो गोबां बिथिङै सरसा खालामनानै जोंनि बर' हारिनि थैनाय थांनायनि खोथा, थामोनथानि खोथा, बर' हारिखौ जेरैबो जौगासारनायनि खोथा, बिटिसि रायजो 6 सिडुल रायजोखौ रैखा खालामनायनि खोथा आरो लोगोसे बिटिसि ओनसोलनि गासिबो ओनसोलखौनो जाति धर्म निर्बिसेसै बयखौबो लानानै माने जौगालांनायनि, गोरोबनायनि, सान्थिनि खामानि मावनो थाखाय जों नुबोदों जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ पार्टिया बिथांमोनहा 2003नि 10 फेब्रुआरियाव सुक्ति जाखांनायनि उनावनो बयबो हारि माहारि बयबो धोरोमनि मानसिफोरखौ लानानै बिथाङा बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि माने जौगाखांनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। दा बुंनो थांब्ला बिटिसि 6 सिडुल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल लाबोनो हानाया बे हाग्रामा महिलारिनि मोनसे बिराद गिदिर खामानि जादों। जिबनाव जोङो गोदो गोदायनिफ्राय स्कुलाव फरायबोनाय समनिफ्राय जोङो गोबां लिडार नुबोदों। जेरै बर'नि लिडार होननानै बुङोबा जोंहा चरन नार्जारि, समर ब्रह्म चौधुरि, प्रसेनजित ब्रह्म आरो गोबां लिडारफोर मोनसे समाव बिथांमोनहा हारिनि जानानै खामानि मावबोदों, राजनितिखौ बाहागो लाबोदों आरो बेनि उनावबो गोबां दैदेनगिरिफोर लिडार जाबोदों। नाथाय जों नुनो मोनदों बर'नि जेसेबांखि लिडार थाया मानो बे लिडारफोरनि गेजेराव बर' हारिनो बयनिख्रुइबो देरसिन, बयनिख्रुइबो साबसिन आरो बयनिख्रुइबो गोजोरसिन बिहोमा होनो हादों होननानै बुंब्ला बे जाहैबाय बिथां हाग्रामा महिलारि। दा नंखायनो जोङो हाग्रामा महिलारिखौ बर' गेदेमा लिडारफोरनि गेजेराव 1 नाम्बाराव जों दोननो हायो। बिथांखौ जोङो राजाबो होननो हायो, बिथांखौ जोङो हिर'बो होननो हायो। दा हाग्रामा महिलारिया जेसेबां हारिनो आरो बिटिसि रायजो, गोदो जों बड'लेण्ड मोनसे समाव उदियासल बिदोंमोन, बे उदियासल बड'लेण्ड बे रायजोनि बिथाङानो बयनिख्रुइबो माने कन्ट्रिबिउसन होनो हासिननाय, डेभेलप खालामनो हासिननाय, रायजो राजानि रैखाथि होनो हासिननाय आरो हारिखौ बोखांनो हासिननाय बर' लिडार होननानै बुंबा हाग्रामा महिलारिखौनो जों बुंजायो। 2003निफ्राय दिनै जोङो बेसेबां डेभेलप जाखो
बेसेबां डेभेलप जाखो दिनै बर' रायजोआ बेखौ बावनानै थांबा जानाय नङा। नै मैया दाखालि प्रमद बर' दैदेननाय UPPL बिथां उरखाव गोरा ब्रह्ममोनहा जानला मोनला खोथा बुंनानै रायजोफोरनो मिस मिसा इनफरमेसन बिथांमोनहा होनानै परिबर्तननि नामाव 5 बोसोर बिथांमोनहा सासन खालामबाय। नाथाय बे 5 बोसोरनि गेजेरावनो बर' रायजो राजाया दिनै बुजिबाय हाग्रामा महिलारिया 2003 सननिफ्राय थांनाय 2020 सिम जेसेबां खामानि मावदों बेखौ नोजोर बोनानै दिनै रायजो राजाया प्रमद बर'नि 5 बोसोर सरकाराव जेबो खामानि मावनाय नुयैनि थाखाय बरन्स खालि थगायनाय आरो थगायनाय मिसा खोथा बुंनाय बेखौ माने बयबो बिजिरनानै नायनानै थांनाय बारनि 2025 नि BTC इलेक्शनाव UPPL सरकारा जलदब आरो हाग्रामाया 40टा MCLA नि जायगायाव 28 जन MCLA देरहानानै आरो गोग्गोमै माने सरकार दाफुंनो हासिननाय जादों। दा 40 जननि जायगायाव 28 जन देरहानायनि मिनिङा मा? बेनो बेखौ फोरमायो जे सारा रायजो राजाया BTC ओनसोलना हाग्रामाखौनो बिराद माने साबसिन बेंगिरि साबसिन खुंगिरि होननानै दिनै सार्टिफिकेट होबाय, स्वीकृति होबाय आरो गमामायै बे मोनसे सैथो। दिनै बिथां प्रमद मोनहा एडमिनिस्ट्रेशननि जेबो नियम कानुन मिथिया, आयेन कानुन मिथिया, BTC 6 शेड्यूलनि बे जेबो नलेज गैया। दिनै दिपेन बर' बिथांमोनहा 6 शेड्यूलनि नलेज गैयैनि जाउनाव BTC 6 शेड्यूलाव मा दंमोन बियो BTR नि एग्रिमेन्ट फैनायनि उनाव मा गोमाखो मा खहा जाखो बेनि जेबो नलेज बिथांमोनहा गैया, दासिमबो गैया। जायनि फलाव बिसोरो BTC नि दफाफोरखौ स्टाडि खालामनो हायैलाय, मिथियैलाय, नलेज गैयैलाय माने गावसिनि BTR आव मा सोनांगौ BTC आव गैयैखौ सोनांगौमोन, मोजां सोदेरबावनांगौमोन। नाथाय बिदि खालामालासिनो बिथांमोनहा सिम्पल मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय। नाथाय बेहाय मोनसे बिराद गिदिर खामानि मावबावदों बिसोरो जे जोंना बर' रायजो राजाया दिनै BPF आ पार्टी हिसाबै डाइरेक्ट रायजो बियाबाबो किन्तु बांसिन बर' रायजो राजायानो दाबो बर'लेण्डखौ सापर्ट होयो। दा बर'लेण्डखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे थांखिमोन बे जाफुङाखै जानो हागौ। नाथाय बे थांखिखौ फोजोबस्रांनाया माने जोंनि खामानि जानो नाङा। नाथाय थांनाय 2020 नि 27 जानुवारियाव जे माने एबसुआ माने एग्रिमेन्ट खालामदों NDFB स्टेट गभर्नमेन्ट सेंट्रेल गभर्नमेन्ट बेवहाय बे एग्रिमेन्टनि MOS आव मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्टआव जे लिरबोदों दिस इज द फाइनल एंड कम्प्रिहेंसिव सल्यूशन while keeping intact the territorial integrity of आसाम होननानै जे लिरनानै गारबोदों जे आरो आसामनि मेपखौ दिनैनिफ्राय खुनु सोलाय सोल' खालामला, बेनो जोबथानाय फाइनल एंड कम्प्रिहेंसिव सल्यूशन होननानै लिरनानै गारबोनाया बर' हारिनि थाखाय बयनिख्रुइबो देरसिन आरो माने खतिकारक, बयनिफ्राय देरसिन खहा, बयनिख्रुइ देरसिन अपमान बे जिनिसखौ बिथांमोनहा लाबोदों। दिनै बिथांमोननि मोजां बुंनायाव रायजो राजाया फोथायनो नाङा। बिथांमोनहा रायजो सासन खालामनायनि जेबो एक्सपिरियेन्स गैया, नलेज गैया। सेंट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बोरै थाखा लाबोनानै BTC रायजोखौ डेभेलप खालामनांगौ बिनिबो जेबो गियान गैया। नाथाय जों नुबाय हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोर सासन आरो नै दा जे दाखालि 2025 नि नभेम्बराव जे इलेक्शन जादोंमोन बे BTC इलेक्शनाव देरहानानै बिथांमोनहा दिनै मोजाङै BTC खौ सासन खालामगासिनो दं। दा बेफोरखौ नोजोर बोनानै नायोब्ला हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF पार्टीनिफ्राय साबसिन मावनो हानाय जोंनि BTC रायजोआव मोनबो पार्टी गैया। दिनै आङो बुंनो सानो नंखायनो रायजो राजाया दिनै बिखायाव BPF खौ बजबनानै लाबाय। बेखौ स्टाडि खालामनानै नायोबा दा फिल्ड स्टाडि खालामनानै नायोबा जों नुनो मोनो BPF नि केन्डिडेटफ्रा BJP सापर्टै AGP सापर्टै NDA जे पार्टी दा 15था BTC आव समष्टि दङ MLA नि 15थायाव 15थाबो देरहागोनखौ जोङो रोखा जों नुनो मोनो। गसाइगाव समष्टियाव बिथां
सभाराम बसुमतारी एक्सएम बेयो एकदम देरहाखानाया सियर दिनै दतमा समष्टियाव रबिराम नार्जारी बिथाङा एकेबारे बहुत भट बेबधानाव बहुत भट बांसिन मोननानै रोजा रोजा भट बांसिन मोननानै बिथाङा देरहागोन क'क्राझाराव सेवली मेडामा माने बहुत भटनि बेबधानाव अर्थात गोबां भट बांसिन मोननानै लरेन्स इस्लारिखौ फेजेनगोन दिनै लरेन्स इस्लारिया सेवली मेडामनि सायाव हाग्रामा महिलारिनि हिन्जाव सेवली महिलारि बिथांनि सायाव गोबां अपप्रचार सालायदों आरो बिथांमोनहा माने ओरैबायदि फल्स मोनसे भाइरेल खालामना होदों जे लरेन्स इस्लारिनि मिटिंआव प्रमिला बायद'आ थाफानाय जिरायफानाय प्रमिला बायद'आ बबेबा मोनसे खनायाव गाबनायबो देखायलायदों नाथाय बे फल्स होननानै दिनै प्रुफ जाबाय आरो बेखौ हयथ' एफआइआरबो होनाय जाबाय दा प्रमिला बायद'आ मालाबाबो लरेन्सजों मिटिं खालामफायाखै दा रायजो राजाया बेखौ नुनानै माने गोरोन्थि बुजिनो नाङा प्रमिला बायद' मेडामा जोंजोंनो दं बिपिएफजोंनो दङ दा दिनै जों बिपिएफखौ मानो सापर्ट होदों बेनि जे गोबां ओंथि दं आरो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फरामा जाय पार्टिया हारिनि मोजां खामानि मावो हारिखौ रैखाथि होयो बे पार्टिखौ जों जेब्लाबो सापर्ट होगोन होननानै जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फरामा जोङो थांखि लादों जाय दोलोआ हारिनि मोजां मावगोन बिटिसिनि मोजां मावगोन गुबुन गुबुन हारिनि गेजेराव खौसेथि लाबोगोन शान्ति लाबोगोन बे पार्टिखौ बा बे दोलोखौ जोङो सापर्ट होगोन होननानै जोङो अलरेडि थांखि लाखाबाय बेनिखायनो जोङो बिपिएफनि केन्डिडेटखौ दुलाराय बिटिसिआव बयखौबो जोङो सापर्ट होगोन आरो आं दिनै खावलायबाय जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फराम जेसेबां रिटायार्ड एबा हालुवाफोर बा बिजनेसमेनफोरा 60 बोसोरनि बारा बिथांमोनहा खुनु गोनो गोथो साननांगौ खोथा गैया जे बिपिएफनि बादै दस्रा खुनु राजनितिक दोलोआनो बर'नि जौगानाय बर'नि रैखाथिनि खामानि मावनो हाया नंखायनो नोंथांमोनहाबो बुजिनानै साननानै नायनानै माने बिपिएफनि जानानै फिल्डआव खामानि मावनांगौ बिपिएफनि जानानै भट बिनांगौ आरो फैगोन 9 थारिखनि जे माने एमएलए इलेक्शन बाहाय नांगोलनि सबियाव भट सौनानै देरहाहोनांगौ दिनै आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सायाव एसे बुंनो नागिरदों दिपेन बर' बिथाङा एबसुनि प्रेसिडेन्टनिफ्राय बिबान एंग्लायनानै बिथाङा उदालगुरियाव माने दारायदों दा दिपेन बर'आ माने एबसुखौ बेसेबांबा गोसो दैदेनबोदोंमोन नाथाय जों नुनो मोनो जोंबो सानसे बेलासे एबसुनि आंबो जेनेरेल सेक्रेटारिमोन एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारिमोन जोंबो एमइ स्कुलाव फरायनायनिफ्रायनो एबसुजों जड़ित आरो आं बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों एखे कलेजाव फरायनाय एखे खाथि खाथि हस्टेलाव थाबोनाय जोङो गोबां एबसुनि जानानै खामानि मावबोदों आरो आं लास्टआव गारलाबाथा आदाजों आंजों माने एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आङो मावनो मोनफादों दा जाय हक आं नुदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि जारिमिनावहाय गायसनगिरि आफादगिरि सोरगोआरि बानेश्वर बसुमतारिनिफ्राय आरम्भ खालामनानै जे दिनै जोंहा सोरगोआरि खरेन्द्रनाथ बसुमतारि सानसुमा आदा बसुमतारि आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म बिनि उनावहाय फैदो जोंहा आदा गारलाबाथा आरो गोबां बिनि उनाव आप टु प्रमद बर'सिम बिनि आगोल जेसेबां दैदेनगिरि दं बिथांमोनहा बयबो माने हारिनि थाखाय हारिनि थैनाय थांनाय थामोनथा रैखाथि राव हारिमुनि सायाव गोबां खामानि मावबोदों खोथा बुंबोदों हयथ' खामानिया मावफुंजोबनो हायाखै जानो हागौ नाथाय बिथांमोनहा एखेबारे बिखा बिख्लोनिफ्राय हारि सिबिनायनि सेन्टिमेन्टजों माने दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोदोंमोन नाथाय जों नुनो मोनदों थांनाय प्रमद बर'नि समनिफ्राय दा दिपेन बर' फैबाय बिथांमोनहा माने हारिनि फरायसा आफादनि नाम लानानै बिथांमोनहा बै गोदोनि एबसुनि दैदेनगिरिफोरनि उल्था आखुथाय देखायनायखौ जों नुनो मोनदों बिथांमोनखौ जों नुनो मोनदों बिथांमोनहा माने आफादनि नाम लानानै माहारियारि आफादनि नाम लानानै गावबा गावखौ दानाय
गाव गावनि सेल्फ एस्टाब्लिशमेन्ट गाव गावनि सेल्फ इनकामखौसो गोसो होनानै खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनबोदों। बेनिखायनो दिनै हयथ' गोबाङानो बुङा, नाथाय बयबो इन्टेलेक्सुवेल रिटायार्ड पार्सन गासिबो रायजो राजायानो बुजिनानै दङ जे बिथांमोननि दैदेननाया बिराद दुरबल। बुंनो थांब्ला दिपेन बर'नि दिनाव सबसे दुरबलसिन जादों दुलाराय बर' फरायसा आफादा। नंखायनो आंथ' बुंनो लुबैयो जे जोंनि बर' हारिनि फरायसा आफादनि गेजेराव बयनिफ्राय गोहो गोलोन्दां सान गोथे साननो हायै बुजिनो हायै आयेन कानुन मिथियै संबिजित मिथियै दैदेनगिरि होननानै बुंब्ला दिपेन बर'आनो गोलैयो, आं बेखौ बुंनो लुबैयो। मानो होननानै बुङोबा दिपेन बर' बिथाङा गावनि आफादगिरि समाव बेनिफ्राय उनावहाय दा बिबान गारबाय। बिथाङा दिनैसिमबो बिटिसि एकर्डनि दफाफोरखौ 6 सिडिउलनि दफाफोरखौ मोजाङै मिथिया। बिटिआरआव मा मा दं बेखौबो मिथिया। दा बिथाङा जायनि फलाव बिटिसि 6 सिडिउलनि कनसेप्ट क्लियार गैयैनि थाखाय बिथाङा थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'नि जानानै प्रमद बर' बिथांनि सेनापति बादि जानानै बिथांखौ रैखाथि होनो गोबां जानला मोनला खोथा बुंबोदों। आरो बेजों लोगोसे उन जोलैनि गथ'फोरखौ उन जोलैनि फरायसाफोरखौ बिथाङा गोबां मिसलिड खालामबोदों। नंगौखौ बुङालासेनो नंखाय बुङै बुङै बिथांमोना हारिनि जोलै हान्जाखौ माने गोथों लामाजों लाङालासेनो खेंख्रा लामाजों गाहायाव गोलैलांनायनि लामाजों बिथाङा दैदेनदों। दा बेफोरबायदि जाय मानसिया बिटिसि सक्तिनि दफानि मिनिंखौ बुजिया, बिटिआरआव मा मा दं बेखौ बुजिया, कनस्टिटिउसननि गोबां खोथा बिथाङा मिथिया, बेफोरबायदि मानसिया दिनै लिडार जानांगौबा बर' माहारियाव बेजों जोङो जेबो आसा खालामनो हाया। बिथांनि केरेक्टार, बिथांनि बिहेभियार, बिथांनि खोथा बाथ्रा बुंनायनिफ्राय जों नुनो मोनो बिथांनि जे ब्रेन क्वालिटि बे बहुद गाहायाव दङ। बियो हारिनि समस्याफोरखौ जेंना जेंगोनाफोरखौ इसुस एन्ड प्रब्लेम्स अफ बर' कमिउनिटि दिपेन बर' बिथाङा आइडेन्टिफाइखौनो खालामनो हाया। सलिउसनखौथ' मा खालामनो, आं बुंगोन बिथाङा बर'नि मोनसेबो गिदिर गिदिर जेंनाफोरखौ दिनैसिम बिथाङा आइडेन्टिफाइ खालामनो हायाखै। जायनि फलाव बिथाङा बर' हारिनि रैखाथि आरो बेखौ गिदिर गोलाव खालामनाय, खुगायाव गेरेमसा हारि होनो, नाथाय गेरेमसा हारिनि दानायनि गुदियाव मा मा आदर्श निति मा मा बाथ्रा हाबनानै दं बेखौ बिथाङा बुंनो हाया। नंखायनो बेबायदि लिडारनिफ्राय बर' रायजो राजाया जेबो आसा खालामनो हाया। माने जौगानायनि बादै हाखरावसो गोलैगोन। जों नुदों बिथाङा जुदिअबा फरायसा आफादनि आफादगिरिमोन, बै समनिफ्रायनो थांनाय 6-7 बोसोरनिफ्रायनो बिथाङा माने फरायसा आफादनि नाम लानानै सिं सिं खिन्थु राजनिति लब्बि राजनिति माबाजों आखुजों बिथाङा सोलिबोदों। जायनि फलाव बिथाङा थांनाय 5 बोसोराव जोङो मिथिगौ एबसुआ इन्डिपेन्डेन्ट मोनसे अर्गानाइजेसन, नाथाय बिथाङा बे इन्डिपेन्डेन्ट अर्गानाइजेसनखौ एखेबारेनो धंस खालामनानै पियरलि इउपिपिएलनि जानानै बिथाङा खामानि मावबोगासिनो दं। इलेक्सन केम्पेइनफ्रावबो एबसुनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बिथाङा बारसोमहोयो, हयथ' दाबो बारसोमहोगासिनो दं, आंहा सन्देह दं। निस्सय दाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां जोंनि मिथि सानस'नो हायै, मिथि रोङै, राजनिति मिथियै गोबां उन्दै सेंग्रा सिख्लाफ्रा निस्सय बिथांनि खावलायनायाव बारसोमगोन। नाथाय बे बिराद गोरोन्थि होननानै आं सानो। दिनै दिपेन बर' बिथाङा मोनसेबो बिथाङा हारिनि अलखदाव जोबथाबोआखै। थांनाय डिलिमिटेसनाव बिथांनि रला मा? डिलिमिटेसनाव दिनै थांनाय डिलिमिटेसना ओरैबायदि बानायदों, आं नोंथांमोनखौ बुङो, नोंथांमोनहा बे थांनाय एमएलए बा एमपिनि डिलिमिटेसननि पिक्सारखौ नाय, स्ट्राक्चारखौ नाय। दिनै बावखुंग्रिया मोनसे हिस्ट्रिकेल प्लेसमोन। बे हिस्ट्रिकेल एरियाखौ दिनै जेनेरेल सिट खालामना होदों आरो बावखुंग्रिनि मेपखौ जेनेरेल खालामनो थाखाय जेनेरेल कमिउनिटिनि पपुलेसनखौ बहुद गोजान गोजाननिफ्राय
एखेबारे खेंखाय खेंसि बोनानै लाबोनानै बावखुंग्रि समष्टि बानायदों। दिनै बेफोरबादिखौ दिपेन बर'जों प्रमद बर'जों मोनसेबो बिसोर बादा होआखै। दिनै पर्बतजरा बे मोनसे हिस्ट्रिकेल प्लेस अफ बड' हिस्ट्रिकेल एरिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियानि हा रिजार्भ ओनसोल बियो बेखौ मा स्टाइलनि बानायदों नोंथांमोनहा पर्बतजरा एमएलए समष्टिनि दाथायखौ नाय एखेबारे बोजों माने अक्ट'पासनि सुन्दायलांनाय बावखुंग्रिनि अक्ट'पास महर बेफोरखौ नुसेयावबो बिथांमोनहा बेखौ खुनु धरननि प्रतिबाद होआखै होबोआखै बरन्स बिथांमोनहा बै समनिफ्रायनो हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों सिं लोगो जानानै खामानि मावबोदों आरो नोंथाङा जा खालामो बेखौनो जों मानिगोन होननानै बिथांमोनहा थाबोदों। थाबोनायनि जाउनाव जेला डिक्लेयार होबाय बे माबाखौ डिलिमिटेसननि डिक्लेयार जाबाय इलेक्शन कमिशनार अफ इन्डियाया जेलानाखि घोषणा होबाय लोगो लोगो बिथांमोनहा सिङाव हाबनानै मोजाङै नायालासेनो जों लुबैनाय बादि जाबाय होननानै बिथांमोनहा बिराद फरखा गावनानै रंजानानै माने अमा बेदर जालायलायनायसो जों नुदों। नाथाय जोङो हाबनानै नायबाय जिनिसाथ' बिराद गाज्रि जाबाय बेबादि जानो नाङामोन बरन्स 15टा बिटिसिनि एमएलए बिथोराव 15टाबो एसटि जानांगौमोन संबिजिरनि धारा मथे नाथाय जों नुबाय 15टायाव 6टाल' एसटि होनानै 9टायानो जेनेरेल जाबाय। दा बेफोरबादियाव बिथांमोनहा खुनु दिन प्रटेस्ट खालामबोआखै। हारिनि सेन्टिमेन्ट गोनांब्ला हारिखौ जात सिबिग्राबा बिथांमोनहा बेफोरखौ प्रतिबाद खालामबोनांगौमोन। नाथाय बिथांमोननि हारि सिबिनाया सेकेन्डारि प्राइमारिया बिथांमोनहा सेल्फ एस्टाब्लिशमेन्ट थांनाय एमपि इलेक्शनाव दिपेन बर' बिथाङा बेखौ थगायनो हानाय नङा बियो देख बयबो नुनाय बिजेपिनि हेलिकप्टारजों थांनानै बिथाङा माने दिलीप सैखियानि थाखाय भट बिहैदों बर' रायजो राजानि भटखौ मानो थाखाय बिया बिथाङा जे बिटिआर सुक्तिखौ आखरे पालन खालामनायाव दिलीप सैखियाया माने खामानि मावगोन नंखायनो बेनो भट होनांगौ होननानै बिथाङा भट बिहैदों। नाथाय दिलीप सैखिया देरहाखांनायनि उनाव दिनै बिटिआर सुक्तिखौ आखरे पालन खालामनायनि मावफुंनायनि मा हेल्प होखो दिपेन बर' नोंथाङा दिनै खिन्था दिलीप सैखियानिफ्राय मा मदद मोनखो जेबो मोनाखै। दिलीप सैखिया बर'नि एंटि बर'सो बुंबावो बियो थारमाने होमब्ला नों दिलीप सैखियाखौ मा मुलाम्फानि थाखाय नोंथाङा सापर्ट होयामोन बे मुलाम्फाया जाथिनि मुलाम्फा नङा जों रायजोआ मिथिगौ नोंथाङा व्यक्ति मुलाम्फानि थाखाय दिलीप सैखियाखौ मदद होदोंमोन आरो नोंथाङा दिनैसिमबो थांनाय बिटिसियावबो प्रमद बर'आ बहुत इलिगेल मावबाय बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ फोजोबबाय 16टा डिपार्टमेन्ट डिसिफोरनो हरनानै स्टेट गभर्नमेन्टनो हरफिनबाय डिसिफोरखौ माबायाव बिटिसिनि डेभेलपमेन्टेल खामानियाव एंगेज खालामजोबबाय बे गासिबो एंटि कनस्टिटिउसननि बाहेराजोब बिदि खालामसेयावबो दिपेन बर'आ मानो साइलेन्ट थाबोआमोन You Dipen Boro, why you kept silent at that time during the rule of Pramod Boro? जेराव all tribal जेनेखि 6 सिडुलनि गासैबो पावार एन्ड फांसना गोमाजोबनो हमबायमोन बे समाव नोंथाङा मा खालामनानै थाया माब्रै प्रमद बर'खौ नोङो साइलेन्टलि सापर्ट होबाय थाया मानो थाखाय होआमोन बेयो हारिनि थाखाय नङा नोंनि सापर्टआ सेल्फ नोंनि इन्टारेस्टनि थाखाय नोंथां दिपेन बर'आ बेबादि खामानि मावबोदों। दिनै जों बेखौ एक समाव जोंबो एबसुनि लिडार सासे कनसियास व्यक्ति हिसाबै जोङो बिजिरगासिनो दं आंजों लोगोसे आंनि सेनियर सिटिजेन फरामनि जेसेबां सोद्रोमा दं गासिबो स्टाडि खालामगासिनो दं नुगासिनो दं नोंथांनि माने थांखिया मा नोंथाङा गमामायै बर'नि मावनो सानदों नामा गतिके नोंथांखौ जोङो बर' हारिनि सासे मोजां लिडार होननानै जोङो जिबनाव बुंनो हानाय नङा दिपेन नोंथाङा सासे अपरचुनिस्ट सेल्फिश लिडार होननानैसो जोङो बुंगोन। दिनै इउजि ब्रह्मखौबो आङो बुंगोन इउजि ब्रह्मआ दा केम्पेइनाव ओंखारलागासिनो दं जानला मोनला खोथा बुंगासिनो दं इउजि ब्रह्म नोंथाङा गोदोबो बिटिसि जानायाव बिज्लाबसेबो नोंथाङा हेल्प होआखै बिटिसि सुक्ति जेला हाग्रामा महिलारिया खालामो
अब्ला नोङो जोङो एबसुआ बाहाय थानो हाया होननानै सुक्तियाव सहि होनायनिफ्राय जानगाराव थादों। खिन्थु जेब्ला बिटिसि इलेक्सन जाबाय 40टायाव 40टाबो कन्टेस्ट खालामनायनि नोंथाङा प्रिपारेसन लादोंमोन, नाथाय नोंथांनि बे प्रिपारेसना जाफुङाखैमोन। दिनै नोंथाङा केबिनेट मन्त्रि आसामनि इउपिपिएल जों स्टेट गभर्नमेन्टजों बिजेपिजों एलायन्सआव नोङो मन्त्रि मोनदों। WPT खौ सोलायनानै दा बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट खालामबाय, नोंथाङा बिनि मन्त्रि। नोंथाङा हाग्रामा महिलारिखौ माने बखियो जेबो मावाखै होननानै। नोंथाङा बे 5 बोसोराव जोंनि बिटिसिनि थाखाय सासे केबिनेट मन्त्रि जानानै दिनैसिम नोंथाङा मा मावदों? बोरै नों सेंसन होनायालाय? नोङो सापागुरि समष्टिनिफ्राय नोंथाङा देरहादों, नाथाय नोंथाङा सापागुरि समष्टियाव बेसेबां नोंथाङा ग्रेन्ट होनो हाखो, बेसेबां रायजोनो डेभेलप खालामनो हाखो? आंथ' खबर लादों नोंनि सापागुरि ओनसोलाव माने मोनसेबो गिदिर सेंसन गैया, मोनसेबो नोंथांनि नेरसोन दिन्थिनो जेबो गैया। नाथाय फिसा फिसा कालभार नोंथाङा अपेनिं खालामनाय बे खिन्थु नेरसोना दं। नाथाय नों सासे केबिनेट मन्त्रि हिसाबै जोंनि रायजो राजानो जेरै होदोंमोन, गोदो रनेन मन्त्रिमोनहा जेरै होलांदों, नोंथाङा बेबादि मोनसेबो आगान दोननो हायाखिसै। नोंथाङा थांनाय बिटिसि इलेक्सनाव दतमायाव प्रमद बर'खौ देरहागोन होनदोंमोन। बिपिएफखौ नोंथाङा अतिरिक्त 7 जन देरहागोन होनदोंमोन, मेक्सिमाम 7 देरहागोन। नाथाय नोंथांनि बुंनाया रज'दों दा? बोरै 28 जन बिपिएफआ देरहाखो आरो नोंथांनि इउपिपिएलआसो मारै 7 जन देरहाखो? होमबा नोंथांनि एसेसमेन्ट, नोंथांनि जे स्टाडि, नोंथांनि जे अबजारभेसन बे टटेलि माने फल्स होननानै दिनै प्रुभ जादों। दा नोंखायनो बे इउजि मोननि खोथाखौ रायजोआ लानो नाङा। आङो दुलाराय जोंनि सिनियर सिटिजेन फरामनि सोद्रोमा वेल उइसार बिथांमोनखौ खावलायबाय, बेफोरबायदि खोथाखौ उरखाव गोराया जे सासे केबिनेट मन्त्रि जानानै रायजोनो जेबो होफैनो हायाखै, दिपेन बर'आ जे एबसु प्रेसिडेन्ट जाबोनायनिफ्राय हारिनो मोनसेबो मोनसे गिदिर खामानि मावनानै दिन्थिलांनो हायाखै, बरन्स एबसुखौ माने मोनसे राजनितिक हानजा बादि बिथांमोनहा बाहायबोनायखौल' जों नुदों। बेनिखायनो रायजोफोर, उदालगुरि ओनसोलनि जोंनि सिनियर सिटिजेन बिथांमोनखौ अलरेडि आङो डिरेक्सन होबाय। बिथांमोनहा रिहन दैमारिनि जानानै खामानि मावनांगौ आरो जेरैबाबो रिहन दैमारिखौ देरहाहोनांगौ। दिपेन बर' बादि सासे सेल्फिश लिडारखौ जेरैबाबो फेजेन होनांगौ, नङाब्ला हारिया बिराद खहा जागोन। दिनै जोङो नुदों जे रायजो राजाया खामानि मावनायखौ नायनानै अट'मेटिक बिपिएफ पार्टिनि प्रति लोब लोब बारायबोदों। दिनै जोङो नुनो मोनदों एबार एमएलए इलेक्सनावबो बिपिएफनि केन्डिडेटफ्राबो देरहाजोबगोन आरो बिजेपिजों एलायन्स, एजिपिजों एलायन्स, बे एलायन्सनि केन्डिडेट बावखुंग्रि दं, जों माने गरेस्वर दं, बेफोर गासैबो देरहाजोबगोन। सरन बर' बिथाङा माने मासबादआव देरहागोन, उदालगुरियाव रिहन दैमारि देरहागोन, ओजों मानासाव थानेस्वर बसुमतारी देरहागोन, दतमायाव रबिराम नार्जारी देरहागोन, क'क्राझाराव शिउलि महिलारी देरहागोन, बावखुंग्रियाव रुपम राय देरहागोन, गसाइगावआव जोंहा सभाराम बसुमतारी देरहागोन आरो पर्बजरायाव रेजाउल करिम, डक्टर रेजाउल करिम बिथाङा देरहागोन। आरो एबार खमैबो 15 जन देरहाहरखांनायनि उनावहाय बिपिएफआ 7 कि 7 खमैबो 7 मन्त्रि मोननानै बिटिसि ओनसोलखौ गोबां माने डेभेलप खालामनो हागोन, जों बेखौ नुहुरदों। इतिमध्ये हाग्रामा महिलारी बिथाङा गावनि फोसावदिं मेलाव फोरमायबाय जे गोबां इन्डास्ट्रि लाबोनायनि बिथाङा रायज्लायगासिनो दङ। गुबुन गुबुन बाहेरानि कम्पानिफोर, जाय कम्पानियाव एमप्लयमेन्ट मोनगोन, जोंनि मानसिया साख्रि बाख्रि मोनगोन, थांनानै थागोन, बेफोर बाथ्राखौ लाबोनो बिथाङा बुंगासिनो दङ। बेनिखायनो रायजो राजाया जिहेतुके जों हाग्रामा महिलारिनि मावनायखौ 2003 निफ्राय दिनैसिमबो नुगासिनो दङ, नंखायनो हाग्रामा महिलारिया आरोबाव जाहाथे बांसिन आखाइया बिथांना गोरा जानानै आरोबाव बर' रायजो राजानि माने बांसिन खामानि मावनो हायो,
बिनि थाखायनो बर' रायजो राजाखौ आं दिनै खावलायो जे नोंथांमोनहा जानला मोनला बुंनाय बाथ्राफोरखौ फोथायालासेनो नोंथांमोनहा एसे थान्दा मगजै साननानै नायनांगोन जे हाग्रामा महिलारिया 2003निफ्राय दासिम मा मावदों। प्रमद बर'आ फोथाय खेबसेयाव मावनायनि थाखाय मिसा खोथा बुंनायनि थाखाय 5 बोसोरावनो बाग्रायबाय। थाबावनांगौमोनना बिनि सरकारा, मानो थादिया? बेहायनो गुदियाव दङ थगायनाय आरो बिटिसिआव जेबो गिदिर खामानि मावनो हायै, जेबो डेभेलपमेन्ट खालामनो हायै, रायजो राजानो थिख्रा थुख्लि होनो हायै, जेबो गिदिर सेंसन खालामनो हायै, बेफोरबायदि गासिबो जिनिसखौ दिनै रायजो राजाया बुजिजोब्बाय। जोबथारनायाव आङो अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम जानानै जोंनि साफ्रोमबो बिटिसि ओनसोलनि बर' रायजो राजा, बर' सिनियर बिथांमोनखौ जाय जेरावखि थाया मानो, गामियाव था, टाउनाव था, जेरावबो बिपिएफनि जानानै खामानि मावनो रायजो राजाखौ खावलायनो थाखाय आङो गोसो सिंनिफ्राय खावलायनानै हामलायनानै आंनि बुंनायखौ दिनै एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।